दिनै एनडिपिआ लेवार बेलावनि आदार जाबोदों हाग्रा बंग्रायाव बेजोंसो दिनै जों बिटिआरखौ मोननो हादों। गलिया उरायजोब्बाय नै गलिया उरायजोब्बाय दिनैनि बारजों ओरैबायदि बार बारबाय दिनैहाय नै दिनैनि बारनि हालोदजों नै ओरै बेरा होनायाबो उरायजोब्बाय नै न'फ्रा उरायलाजोबदों नै गोम बार बारखादों दिनै दान्दिसेयैनो गाम्बारि दालाय मा गोग्लैजोब्बाय नै बर' हारिनि